खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 5 सेप्तेम्बर मंगलबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं गेवलां हाजोहारिया। फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि। दिनै नोंथाङा बेफार फालांगियाव मुलाम्फा जागोन। नोंथाङा दिनै नखरनि धोन सम्पति आरजिनो हागोन। नोंथांनि दिनैनि साना मोजां। वृष राशि। नोंथाङा दिनै खामानि मावनायाव गोसो जानाय नङा। गोसोखौ लोरबां मोनगोन। खामानिफोरा मावफुंनो हायैयाव खामानिफोरा गोग्लैसोना थागोन। मिथुन राशि। नखरनि गोजोन खुसि नागिरगोन। गावनि बिब'नि सायाव गोबां अननाय सोमजिगोन। नोंथाङा दिनै बिब'नि गोजोन खुसिखौ नागिरनानै हालाय हाफाय जागोन। कर्कट राशि। दिनै नोंथाङा खामानियाव जाफुंसारनो हागोन। साननाय लुबैनायखौ मोननो हागोन। इन्टारभिउ होदोंब्ला उथ्रिसारनो हागोन। सिंह राशि। दिनै नोंथांनि साना मोजां जानाय नङा। नखराव बिसि फिसाय नांज्लायनाय जागोन। बिसि फिसायनि गेजेराव सोमोन्दो गावस्रालायनो हागौ। कन्या राशि। नोंथाङा दावबायनो सानदोंब्ला नोंथांनि थाखाय दिनैनि साना मोजां जानाय नङा। लामा सामायाव गारिजों सौदावनायनि आसा दं। दिनै नोंथांनि साना मोजां जानाय नङा। तुला राशि। नोंथांनि दिनैनि साना मोजां। दिनै नोंथाङा सोरबा अनजालिजों गोसो गोरोबगोन। नोंथांनि गोसोआ दिनै खुसिजों बुंफबगोन। वृश्चिक राशि। दिनै नोंथाङा खामानिफोराव नाजायोब्ला जाफुंसारनायनि मिजिं दं। मोजां गोसो होनानै खामानिखौ मावोब्ला नोंथाङा दिनै गावनि मावनो लानाय खामानिखौ मोनफुंनो हागोन। धनु राशि। गोसोआव गिनाय सोमजिगोन। साननाय हनायफोरा गोसोआव बांद्राय जागोन। साननाय हनायजोंनो गोसोआव गिनाय मोनगोन। मकर राशि। दिनै नोंथांनि साना मोजां जानाय नङा। दावबायनो थांदोंब्ला सांग्रां जा। दावबायनायाव लामा आन्दायनो हागौ। लामा सामायाव गारिजों जाब्रबथाय जानो हागौ। कुम्भ राशि। दिनै नोंथाङा मुलाम्फा जागोन। खामानिफोराव आवगायनो हागोन। नोंथाङा दिनै गुबुननिफ्राय मोजां मुवा मोननो हागौ। मीन राशि। नोंथांनि दिनैनि साना मोजां जानाय नङा। नखरनि धोन सम्पतिफोरा खहा जागोन। गुबुना नोंथांनि खामानि मावनाय दांनायखौ हानि खालामनो नाजागोन। दिनै नोंथाङा सांग्रां जानाया मोजां। दिनै सानसेनि राशि फरायनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन। बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों। जोनोम सान आरो गुबुन गुबुन गाब गोनां बुब्लिफोराव खुगा गोदै खालामनो जों लुबैयो केक। नंगौ, जोनोम सान आरो बायदि गाब गोनां बुब्लिफोराव नोंथाङाबो लुबैयो केक। मोनफ्रोमबो बुब्लियाव केकआ बयखौबो मुहिहोयो आरो देहाखौ थाजिम मोनहोयो। बेबायदिनो क'क्राझार सहर डन बस्क' एच एस स्कुल र'डनि वार्ड नं 4 आव दं नोंथांखौ मुहिहोग्रा आरो थाजिम मोनहोग्रा गोथाव केक। गोथार जोनोम सान फालिनाय बायदि गाब गोनां बुब्लिफोराव खुगा गोदै खालामनो नोंथाङा लांफैनो हागोन क'क्राझारनि बेकारि एन्ड कनफेक्शनारि रेस्टुरेन्टआव गोरबो सोलेर थाजिम मोनहोग्रा मेजेरनाय गोथाव केक। बे गोथाव मेजेरनां केकखौ जानो लुबैदोंब्ला थोंजोङै मख'नाय थंआव थांनाबो लायनो हागोन आरो बिथांमोननि होखानाय 767601351888 8860607313 आरो 8800766409 जानबुं अनजिमायाव सुला दाना बुकिं अर्डारबो खालामनो हागोन। अब्ला आरो गाब गोनां बुब्लिनि थाखाय दानो अर्डार खालाम बेकारि एन्ड कनफेक्शनारि रेस्टुरेन्टआव केक।